खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। पुलिसनि एकाउन्टआव सानै इउएलबि सोद्रोमानि जिउ खहा जानाय सुबुंखौ जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि होननानै सोराङाव फैबाय। गोथै सह'खौ कक्राझार आर.एन.बि देहा फाहामसालियाव दङ। 28 नं गसाइगाव बियाबनि सिङाव थानाय साबखाथा इउपिपिएल प्राइमारिनि बानजायनायाव मैया आखाइ हमनाय हाबाफारि एबा जगदान होनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय सा 163, कंग्रेस राजखान्थि हान्जानिफ्राय 138, इउडिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय सा 149, गासै 450 इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननाय अदेबानि राजबंशी आरो माइन'रिटि सुबुंफोर इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव आखाइ हमफैदों। बरपेटा जिल्लानि हाउलि भबानिपुर संसद उन्दै जौगाखां प्रकल्पनि हेफाजाब हाउलि साहा हाजिरापारा 172 नं अंगनाबादि सेन्टारनि बानजायनायाव फालिनाय जायो राष्ट्रीय आबादान। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एमएलए आब्दुल रहिम आहमेद आरो हाबाफारिखौबो बिथाङानो बेखेवनाय जायो। 64 नं एसएसबि बर्मा हाउलि आसाम रैखाथि बादानि मावबिथांखि सेनिटाइजार मास्कफोरजों लोगोसे बिफां फुलि गायनाय आरो बेसेन नाङै देहा फाहामथायनि हाबाफारि लानाय जादों। जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि इनकाउन्टार खालामनायनि सायाव कक्राझार पुलिसनि खौरां मेल खालामदों। बिथांमोननि थाखाय पुलिसआ बेखेवनानै होदों। जरनाय लामा गिख्रंथाव जाब्रबथायजों गावनि फिसाला बोरिस पेगुनि जिउआ खहा जानायनि खौरांखौ मोन्नायनि उनावनो बिफानि जिउआ हरखाबै जोबदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बरगाव गोजौसिन फरायसालियाव सानजा कक्राझार आसाम बिधान सभानि एमएलए गणेश इस्लारि बिथाङा आइएएस जयपालसिं ब्रह्म नुजाथिनायाव मैया बेखेवना होनाय जाबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोनसापुरि सानजारि नोगोर एमबिइ बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 3 दाननि थाखाय गोबाव समनिफ्रायनो जोलुर सोलोंथाइ मावबादा लागासिनो दं। जोंसार मुसाहारिया इउएलबि नि सोद्रोमा नङा। नंखाय इउएलबिनि मुङाव एकाउन्टार खालामदों। जोंसार मुसाहारिया साननैसोनि सिगांनिफ्रायनो पुलिसनि थाखानायाव दंखायोमोन। गारि जाब्रबथायनि थाखाय पुलिसनि थानायाव दंहैखायोमोन। गामि नखरनि सोद्रोमाफोरनि अजद। पुलिसनि उदखार खालामनायाव सानै सुबुंनि जिउ खहा। सानै सुबुंखौ बिसमुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनाव रां दाबिनाय सोमोन्दो थानायनि अजद खालामदों। सानै सुबुंनि गोथै सह'खौ कक्राझार आर.एन.बि देहा फाहामसालियाव लाबोबाय। कक्राझार जिल्लानि बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय लनसुआव बे जाथाया नुजाथिदों। कक्राझार जिल्लानि सोमोनांथाव जाथाय। सोनाब बंगनि सानै नंखाय सुबुंनि नंखाय फोरमान
मायनाय लानानै क'क्राझार पुलिसनि साख्रि मावगासिनो गावनि बिसिनि अजद।